थामजिनैथि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाय सान फालिदों आसामनि गुबुन गुबुन जायगायाव। थिग बेबादिनो मैया उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा थामजिनैथि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोनखौबो समायखिरा लाहोबाय। गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौबो समायखिरा लाहोयो दानि बोसोनगिरि कमलाकान्त बर'नि गेजेरजों आफादगिरि महरै समायखिरा लायो धनेश्वर बर' आरो गाहाय नेहाथारि महरै रनजित नार्जारि बिथांमोना लोगोसे फारियै गुबुन गुबुन बिबान मोननाय बिबानगिरिफ्राबो फारियै समायखिरा लायो। गोदानै बिबान मोननाय आफादगिरि आरो नेहाथारिया खौरांनि गेजेरजों मा बुंखो मिथिना लानि फै। दुलाराय हारिमु आफादा 1991 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन। दिनैनि जुलाइ 20 अक्ट'आवहाय बे फैयै फैयै दिनै 32थि जाफैबाय। दा जों गोग्गानो हायो दुलाराय हारिमु आफादा बहुद गोबांनि सिगाङावनो जोनोम मोनना दङमोन आरो बिदिनो नारा नाथा जुजि फैयै फैयै हारिमुखौ एसेब्लाबो जौगाहोनो हाबोदों आरो बेखौ नाजागासिनो दङ। इयुनाव बे मोजां जालांगोन होनना आसा फारिदों। दा आं बेखौसो बुंनो लुबैयो दिनैनि समाव दुलाराय हारिमु आफादा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा आगोलाव जाबायदि सोलिबाय थादोंमोन बेफोर बिथिंखौ नायबिजिरनो जों दिनैनि बे 2023 मायथाइनि दिनै बे जुलाइ दाननि 20 अक्ट'आवनो जों समायखिरा लानायनि बाथ्रा दङ आरो लागोन। जों हारिमुनि जानाखि बेले बेजे थासारिफोर दङ बेफोरखौ जों सुस्रांलांनायनि एसे मिजिं लादों। जेरै जोंनि मोसानाय मुसुरनाय आरो दामनाय देंखोफोराव जानाखि एसे गोनो गोथो भुल सरासनस्रा बुंनो थाङोबा गामियारियाव एसे एनै भुल नुजाबाय थायो आरो बेफोर भुल खान्थिफोरखौ जों फोसाबलांनो होननानै जों आसा फारिदों। बेनि उनाव जों आरोबाव आसा फारियो जिफोरनिखि जोंनि जिल्लानि सिङाव भिडिअ' अडिअ' केसेट बायदि बायदि बानायनायफोर दङ बेफोरखौबो जों एसे नायबिजिरलांगोन होननानै जोंहा मिजिं दङ। मानो होनब्ला खायफा ओरैबायदि भिडिअ'फोर दङ जाय भिडिअ'खौ जों न'खर नाङैहाय गासैबो सुबुङा नायजोबनो हाया। थ' बेफोरबायदि माखासे भिडिअ'खौ जोङो नायबिजिरनायनि गेजेरजों फोसाबलांगोन होननानै आसा फारिनाय दं। अबेबा केसेटफोरावबो दङ जे अबेबा सोदोबखौ मख'नो नाङामोन बेहाय मख'लांनाय दङ। जाय मख'नाय सोदोबखौ जों खोनायोबा न'खरनि बिब' बिनानाव बा बिमा बिफा थानायाव जोङो खर' गंग्लायना थानो गोनां जायो। थ' बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ जों नायबिजिरलांगोन होननानै आसा फारिनाय दङ। दिनैनि बे 32थि जिथु गायसन सान फालिथाय बिनि गेजेरजोंनो जों बे थांखिखौ लालांगोन होनना सानदों। बेनिफ्राय बेखौबो बुंनो थांनांगोन जे जों बर' हारिनि गेजेराव जिथुनिखि गाननाय जोमनाय दं बे गाननाय जोमनायनि सायावबो जोंहा फोसाबनो गोनां माखासे दङ। बे गाननाय जोमनायखौ जोङो माखासे बिथिं लाना बिथिं गाननांगौ जोमनांगौ होननानै जों दाबि होबोगोन होनना सानना दङ। मानोना दा बुंनांगोन जोङो जोंनि गाननाय जोमनायखौ जोंनो हमथानो हायाबा जोंखौ गुबुन हारिया निसय मालाबा समाव गुबुंले गाहोगोन बे सिउरखा। ओंखायनो आसा फारियो जों बे गाननाय जोमनायखौबो खालामगोन। जेरै धोरोम बिथिङाव गानोब्ला गावनि असे खसाब गाननांगौ, हारिमु बिथिङाव थाङोबा हारिमुनि महरै बिनि गाननाय जोमनायखौ गाननांगौ। हारिनि माबा मोनसे गिदिर मिटिं जायोबा बे मिटिंफ्रावबो जाहाथे गावनि खसाबनि अनगा गुबुननि खसाबखौ दागानथों। थ' बेफोरखौ नायबिजिरनो थांगोन होननानै जों दिनै बे उदालगुरि जिल्ला हारिमु आफादनिफ्राय जों मिजिं थिदों आरो। थ' जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा जा मावनो ओंखारदों जा मोननैसो थांखि आं बुंखांदों बेफोर बाथ्रायाव जाहाथे बयबो ओंखारबोनानै जोंखौ मदद होफैगोन आरो जों मदद नागिरलांगोन बे हिसाबै मदद मोनफिनगोन होननानै जों आसा फारिदों। जोबनायाव दुलाराय उदालगुरि जिल्ला बर' हारिमु आफादाव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब थुलुंगा फैगोन होननानै आसा फारिनाय जाबाय।
गोजोन्थों। 8 जुलाइ 2023 मायथाइयावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि जे गोदान बिबान दानाय जादों आरो बेयाव जों बिबान गोदान महरै आङो गाहाय नेहाथारि बिबानखौ मोनबाय आरो आफादगिरि हिसाबै धानेश्वर बर' बिथाङा सेन्ट्रेल हारिमु आफादनि इन्सट्राक्टर। दा बेबायदि हिसाबै जोङो दाख्लै जेब्ला 8 तारिखआव जोङो बिबानखौ जोंनो दानाय जाबाय गोदानहै। दा लोगो लोगोनो हैदिनखालिनो जोंखौ बिबानखौ गथायबाय नाथाय जों समायखेराखौ लानो हायाखैमोन। दा जोङो दिनै बिबान गोदान मोननायलाय आरो बिबानखौबो जोंनो गथायनायलाय जोंहा मोनसे बिबाना जोंहा दायित्व मोनसे फैबाय। बेबायदि हिसाबै 20 जुलाइ जे दुलाराय हारिमु आफादनि जे गायसन सान बेवहाय लोब्बा लाखिनानै जों समायखेरा हाबाफारिखौ लानो होननानै दिनैनि दिनाव जों दुलाराय बर' हारिमु आफाद उदालगुरि जिल्लाया दिनैनि बे 20 जुलाइआवहाय मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि जे गायसन सानजों लोब्बा लाखिनानै दिनै समायखेराखौ लानाय जायो आरो बेवहाय साफ्रोमबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जे बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै इयुननि समाव जोङो माखासे खामानि जोङो मावनो थाखाय थांखि लादों आरो बेवहाय थांखि महरै जोङो लानाय जादों जे मोनसे आफादा मोजाङै खामानि मावलांनो थाखाय जोंनो मेन पावार माखासे सोद्रोमाफोर मोजां साननो गोरों मोजां मावग्रा सुबुंफोर जों नांगौ जायो आरो दिनै जोङो जिल्ला हिसाबै जिल्लानि दैदेनगिरिफोरजोंल' जों खामानि मावनो हाया। इयुननि समाव मोजां खामानि मावलांनो थाखाय जिल्लाखौ मोजां स्ट्रं खालामनो थाखाय जोङो दख'रा आफाद दानो थाखाय मोनसे थांखि लानाय जाबाय आरो बै दख'रा आफादखौ जों फैगौ आगष्ट दाननि गेजेरावनो जोङो दानाय जागोन आरो बेवहाय आगष्ट दाननिफ्रायनो जोङो दाजेननाय जालांसिगोन बेसेबांखिनि हायो बेखौ जोङो थांखि लानाय जाबाय। दा जोङो दिनै दुलाराय बर' हारिमु आफाद उदालगुरि जिल्लानि बिबानगिरि हिसाबै जोङो दिनै गोदान अब्लाबो जोङो माखासे खामानि रनसायनानै खामानि मावगोन नाथाय माखासे खामानिया ओरैबायदि थायो जे मिरु आफादनिफ्राय मोनसे बिथोन बायदियै खामानि मावनो गोनां जायो आरो जोङो गोदान बिबान हिसाबै जोङो मिरु आफादनि बिथोन बायदि जों खामानि मावगोन आरो माखासे खामानिखौ जाय जिल्लानि सिङावनो मिरुनि बिथोननि अनगायैबो समाजजों लोब्बा गोनां जोङो समाजखौ जोङो बोरैहाय जोङो मोजाङै दैदेनलांनो हायो बिनि खामानिखौ माखासे जोंनि गेजेराव बिबानगिरिफोरजों जों सावरायलायनानै थांखि लानानै जों खामानि माखासे मावलांनो थाखाय जोङो थांखि लागोन आरो बेवहाय उदालगुरि जिल्ला हारिमु आफादा माखासे जों खामानि रनसायनाय खामानि मावगोन जाय खामानिफोरा समाजजों लोब्बा दङ आरो समाजखौ जों मोजां फोसाबनायाव जों खामानि होगोन बेफोर माखासे खामानिफोरखौबो जोङो रनसायनानै खामानि मावलांगोन। बिनि अनगायैबो जों नुनो मोन्दों दिनै दुलाराय बर' हारिमुनि आफादनि दैदेननायाव जोंनि माखासे मोसानाय दामनाय देनाया गोबांखिनि थेर बेथेर आरो गोरोबलायैमोन नाथाय दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि जि खामानि मावनायनि गेजेरजों दिनै मोसानाया मोनसे प्लेटफर्माव फैनो नागिरगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो गोबांखिनि खामानि मावनांगौ दङ दिनै बैसागु खुंनाय दिनै बागुरुम्बा मोसानायानो जा जियानो जा दामनाय देनायानो जा बिनि माखासे सिस्टेम मोसानायफोरा एसे आलादामोन दिनै मोनसे प्लेटफर्माव फैजोब्बाय आरो गोबांखिनि माखासे खामानि मावनांगौ दङ फेंनांगौ दंबावो बेफोरखौ जोङो मोजाङै जाहाथे आब्रुथि लाङो बिनि सायाव खामानि मावलांगोन होननानै जोङो दिनै साखाफारा जानाय दङ। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।